बे उन्दै उन्दै खुदिया गथ'फोरा फांसे दंफां फांसे बिबार बागान बायदि बिसोरखौ जोङो हेंग्रा दुंनानै नांगौबायदि दै आरो आदार जगायनानै गोगोम गेरेमसा फांसे बिफां बिबार बायदि बानायनो हागौ। जाय जोंनि इयुनाव बेफोर साफा साफा गेरेमसा दंफां जानानै बुहुमखौ रैखा खालामनो हानाय फांसे गोगोम दंफां जागोन। बेखायनो जोंनि गारजेन बिथांमोना बेबायदि खुदिया गोथार आत्मानि खुदियाफोरनि सिगाङावहाय बायदि गाज्रि बाथ्राफोरखौ बायदि गाज्रि नुथायफोरखौ गाज्रि हाबाफोरखौ मावना दिन्थिनो फाब जायो। बिसोरखौ जोङो इयुनाव गेरेमसा गोगोम सुबुं बानायनो थाखाय जों गारजेन बिथांमोना बिसोरनिख्रुइ देरसिनफोरा बिसोरनि थाखाय जोंहा मावनो गोनां गोबां खामानि दङ। जेराव लाइमोनफोरा जौ लोंनायखौ बिसोरनि सिगाङाव दिन्थिनो मोननाय नङा। बिमा बिफाया जौ लोंनाय सादा नानाय बायदिफोरखौ दिन्थिनो मोननाय नङा। बिसोरनि सिगाङाव गाज्रि नांलाय खमलायफोरखौ दिन्थिहोनो मोननाय नङा। गाज्रि बाथ्राफोरखौ बिसोरनि खोमायाव खोनानो मोनहोनो मोननाय नङा। दा सासे गथ' इयुनाव मोजां जागोन गाज्रि जागोन बेफोर गासैबो जोंनि गारजेन बिथांमोननि सायाव सोनारो आरो समाजखान्थिफोरनि सायाव सोनारो। बिसोरखौ जोङो इयुन फारसे मोजाङै दिन्थिलांनो थाखाय जोंहा मावनांगौ गोबां खामानि दङ। फैदो बिदिब्ला बिथांमोननि नै मोजां उन्दै उन्दै खुदिया गथ'फोरनि मोसानाय बायदिफोरा गेलेनाय बायदिफोरखौहाय जोङो नायनानै थुलुंगा होनांगौ आरो इयुन फारसे मोजां लामा दिन्थिलांनो थाखाय जों बयबो समायखिरा लानांगौ। बिबार बारियाव बारदों बिबार, बिलोआव ब्रेदों समायना फामे। बिबार बारियाव बारदों बिबार, बै बिबार सिखिरिया फुदुंदों मोनाबिलिजों हायना बुंदों। आंनि आंगो हादोर, आंनि सिखोन हादोर, बेबायदि आंगो हादोर। आंनि मिलौदो राव, आसामनि गोदै राव, बुहुमनि जेरावबो नागिरना जोनोमाव मोनरोङा नागिरनानै। आंनि